हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि इन्ट्र आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे थ' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर स' ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बै न'खराव मानसि दंना गैया थ' ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बै न'खराव मानसि दंना गैया बड' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फैला बरगयारि बिथांजों लोगोसे रिजुमनि स्वर्गियारि आरो रितिसा उजिर बिपुल बसुमतारी जयसिं बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायखौनो बे फैनो गोनां आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअआव नुनो मोनगोन लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लाइथुन नार्जारि बिथां डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङानो डिअपि खालामदों नायस्रां गयारि बिथाङानो थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौहाय नोंथांमोना बबे प्रडाक्सन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला एसपि करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्सन चेनेलाव नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबाय नामा जुदि नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर थ' ओमफ्राय लोगोफोर सोर नोंथांमोना बिथां फैला बरगयारि बिथांमोननि मिउजिक भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो बेखौबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय बे गोदानै फैनो गोनां बड' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'दो लोगोफोर थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो स' थेंक इउ फर वाचिं